सानसुमा मुसाहारि धोरोमसिं नार्जारि दानसोरां नार्जारि नेपाल नार्जारि जुखेन नार्जारि श्रीमती बिबारी मुसाहारि श्रीमती मनीषा मुसाहारि श्रीमती बिबानी नार्जारि बिबानी भूमिका नार्जारि गांसिना मुसाहारि मीना नार्जारि जोब्बाय गासै 12 जन आच्छा नैबे दिनैनि नैबे गुसुं समाव माने इलेक्शनाथ' बारा गोबाव गैला नङा होमबा साननै सानथामल'सो जानोसै दा बे समावनो नोंथांमोना दिनैहाय BPF दोलोखौ मोजां मोननानै नङा होमबा UPPL खौ जेनेबा दुखु मोननानै नागारनानै नङा होमबा दा जोंनि नैबे कुसुगाव ब्लकआव जेनेबा नोंथांमोना जयनिं जाफैबाय नङा होमबा दा नोंथांमोना बिनि फारसे जयेन जाफैनायनि फारसे मा फोरमायनो सानो माने जोङो ओरैबादि मोनसेबो जिनिसखौनो मोनाखै बिनि थाखायनो जोङो आसा खालामबाबो होआ बिनि थाखाय जों एसे दुखु मोननाय दङ आरोना मोननांगौ माबाफोरखौ जेबो होआबा थगायजोबनायसो गासिबो आच्छा बिदिबा मोनसे खोथाबाव दा दि प्रमद बर' सरकार ट्रेक्टर पार्टिया नङा होमबा दा बिथांमोनहाथ' माने बिराद बायदिसिना आसनि लाबोबाय माबा लाबोबाय फाग्ला बेफोरबायदि होनलाबायना बिसोरो दा बिनि फारसे नोंथांमोना मा बुंगोन आरो बे आसनिफोरखौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै जेबो मोनाखै आच्छा अनुरदय होगोन माबा होगोन होननानै बिसोर बुंनाया मोनसेबो होआखै गैया बे आसनिया आच्छा ओमफ्राय बिसोरथ' बिराद थगायजाहैबाय नङा होमबा ओमफ्राय जेनेबा नोंसिनाव लामा सामाफोर मावनाय दंना गैया बिथांमोना जेनेबा बे ट्रेक्टर पार्टिया बे ट्रेक्टर पार्टियाथ' मोनसेबो लामा मावनाय गैया दाबो आच्छा गासिबो BPF सरकाराव मावखाजोबनाय ना आच्छा बिदिबा नोंथांमोना दिनै BPF खौ माने गोसो मोदोम जिउ होनानै देरहाहोनो थाखाय माने ओंखारबोबाय नङा होमबा नेक्स्टआव जुदि नोंथांमोना जुदि बिसोर जुदि माबा मोनसे जुदि सहाय होयोबा नोंथांमोना बेयाव थांफिननायनि माबा मोनसे साननाय दं नामा गोसोफ्राव बिदि साननाय गैया आच्छा बिदिबा नोंसोर बिराद गोसो होनानै फैखाबाय ना आच्छा बिदिबा फैगोन समफ्राव माने जाहाथे माने जोंनि जाथि BTC आ अलखद जाया बेनि फारसे सानहरखाबायथ' नोंथांमोना आच्छा दे बिदिबा ना आच्छा